What's up lovely people guys नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायहरफिनबावनाय जाहैबाय so guys नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा फटाफटनो साबस्क्राइब खालायदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालायना लादो आरो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक एन्ड शेयार खालामदो so guys बिदिबा जागायजेननोसै दिनैनि भिडिअ दा दहायसो आङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन ओमफ्राय दानि भिडिअ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय so नोंथांमोना मानो होनब्ला भिडिअनि पासवर्डखौ मिन्थियाखै आरोना बेनि थाखाय आङो बे भिडिअखौ बानायफिननाय जाबाय नोंथांमोनखौ आङो सिगांनिफ्रायनो बुंबाय थायो आरोना मानोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाया बेनि जाहोनावनो पासवर्डखौ आन्दायो आरोना ओमफ्राय आं थ' भिडिअआवनो होना होखादों नोंथांमोननिसो बल नोंथांमोना भिडिअखौ जोबजासेल' नायनांगौमोन अब्लानो मोनगौमोन थेवब्लाबो जेबो नंला नोंथांमोनाबो गोबाङानो कमेन्ट खालायदों पासवर्ड गैया होननानै ओमफ्राय गोबां मानसियाबो नायखांबाय आरोना भिडिअखौ आरो जाय नायदों बिथांमोनाबो खोन्थादों बिदिब्ला आङो पासवर्डखौ खोन्थानोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय खोनासंलांबानो जाबाय मेन खोथायानो जाहैबाय गाइस नोंथांमोना धैर्य खालायनांगौ ओमफ्राय आंनि सायाव फोथायनांगौ ओमफ्राय जानाखि भिडिअ आपल'ड होयो बिथाङा भाइरेल भिडिअ फाग्ला बायदि भिडिअ चेनेलासो होयो नालाय बिथांनि भिडिअखौसो आं डाउनल'ड खालायनानै रि आपल'ड खालायना होफिनगासिनो दासान्दि टाइम गैया अबसर गैया आरोना बिराद बेस्थ'थ' मानो होनब्ला बिनि जाहोनावनो आङो भिडिअ बानायनाय जायाखै आरोना जानाखि बे आपल'ड होदों बेनिखौसो आङो नोंथांमोननो डाउनल'ड खालायना आपल'ड खालायना होफिनो आरोना थ' बिदिब्ला खोनासंदो भिडिअनि पासवर्डआनो जाहैबाय गाइस नोंथांमोना भिडिअ स्क्रिनाव नुखादोंमोन जानांगौ साबस्क्राइब होननाय ओमफ्राय साबस्क्राइबखौथ' आं होनानै दोनबाय थाखादों आरोना जोबजासे आंथ' नङा माने बिथाङा ओमफ्राय एसे गेजेर खन्द'आव भिडिअनि पासवर्डआ साबस्क्राइबानो होनानै होनाय दं बिदिब्ला मिन्थिबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाय आरो नोंथांमोना दासिमबो जुदि भिडिअखौ सोरबा नायनो रोङाखैब्ला नोंथांमोना आंनि बे भिडिअआवनो पार्ट 18 नङाबा पार्ट 1 बे मोननै भिडिअखौ नायब्ला नोंथांमोना नायनो रोंगोन आरो जाय बिथांमोना दासिमबो टेलिग्राम चेनेलाव जइन जायाखै फटाफटनो जइन जाना लादो मानोना टेलिग्रामावसो भिडिअखौ होयो ओमफ्राय पासवर्डआ इउटुब भिडिअआव मोनो नोंथांमोना बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बाय बाय लाभ इउ अल गाइस थेंक्स फर वाचिं